putok sampai nala lại đây hai mà ba. Ora halayna. Ang kesu putok sampai. Borai moन्दों apa बेरायनानै? Tapi na borai mondo. मोजां मोन्दों? Moजां मोना. नाहरब्रा केमेरा नायलाय। Jar. हौवा गोदान-गोदानजों बेरायहैसिगोन आरो नायलाय नोंखौ इन्टारनेटाव हगारजोबसिगोन आङो दा जेरावबो नुजोबनायनि बुहुमावनो ओइ गावरेमायाबो साफायना लांदों सोर गावरेमा गैयाहाय बाबु गैया ओइ गावरेमाया उन्दैया भिडिअ बानायग्राया गावरेमायाब्रा सिमेन्ट सापरिनिया गामि खाथिनि दा Ini nunggu apa nih? Zona माबायाव ओइ इसोरनि गामि खाथिनि खान्थालगुरिनि आबैयाबो साफायजानो नामा? बिराद मोजां नुखादोंलै आबै नोंखौ नुगोन मोजां अबाव थांनोलै आबै नाहरलाय अबाव थांगोन वादि गोलाव लानिबो गोसा होनब्रा खामरुपआव थांगोनलै खामरुपआव सोर दङ कामरुपआव फंबायफोर बिदाफोरनियाव थांगोन आरो ए नोंलाय बहा थांगोन फंबाय आंबो बेयावनो थांनो नागिरदों कामरुपआवनो कामरुप घन्टापारा हावलियाव थांनो नागिरदों जों नै दायो उदालगुरि स्टेसनाव दङ जों ट्रेन नेगासिनो मिथिंबो मानसिफ्रा ट्रेन नेगासिनो बिसोर जुनाय थांगोन राङापारा थांगोन बै थिंजायनिया ओरैजायनिया माबा थांगोन रङिया थांगोन रङिया एलाय फंबाय दं ओमफ्राय आबै दङ मादैनि फिसाला उन्दै मालाय जुनाय थांग्राया नै सफैबाय ट्रेना जोंना नै दासिमबो गैया जारलासो नेनोनो बाथारबाय रङिया थांनाय ट्रेनानो दाबो फैया आबैयाबो बाथारबायनो बाबाय दानिया आबै बाबायथ' आरो बिराद गोबाव जाबाय दा क्रसिं जादों क्रसिं फैबायलै रङिया थांग्रा अबे मोनसेयाव गाखोयो रब्रा लाखिदों फैदो र' ओंखारनो होगोर थ' ओरैजाय फै ओरैजाय फै गाखोनोसै ट्रेन जागोनलै बै गेजेराव दङना बेनि सिदा खालिसो थांफिन नागिरो दे आबै दे गाखो थ' आबै थ' ए सिटखौनो मोननाय नङालै बिदिबा जिरायदो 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 এস হৈ গৈছে এস ৰেলৰ ফালে আহিছে খালি মানে ঘৰ মানে কিবা কৰি দিছে এইটো নামিবলৈ জাগা দিবই লাগিব যদি আজিকালি নবনাই এই চা ভাঙিছে চা এই চা ক'ত আহি গ'ল চোতালত পলস ইফালে পলস পেলাই দিছে পুৰা তামোলবাৰী চা চোতালত পলস হয়তো চৰকাৰে ফেৰি চাউল দিয়ে আছে ন গোলটেঙৰ তলত এয়া এই চা না ফুলৰ তলত চিকাবাৰী চা হা ভাল হ'ব না हाबाब माला सहैबावगोन
लाजिखायो आरो नायलाय दाबो मोनैया आंखौथ' जि हाफांफां नुखायो मोजां ना आबै ट्रेन गाखोनो मा भिडिअ रेकर्ड खालामदों अ ससमा थाइजों जों जोंगुलायदों ससमाया दासो गरायसर बारदों हन्दिगरखौनो मोनाखै बिराद लेजिलै दासो रङिया मोनफैबायलै बाप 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 12:20 दासो रङिया मेंबाय आबै टम गाखोबायलै आयौ मानसि गरमलै रङियाया टम गाखोबाय जोङो हाइवे रडसिम बेनिफ्राय बास हमनानै हावलि थांनोसै हन्टापारायाव थांनोसै हावलि हन्टापारायाव नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअ बिराद जासुलिथार बुरिया गयखौ नै लाखायो डेन्जारथार Station. Rongya tahun. Tiफ्रावनो बायनो हागौमोनलै आंहा गस्ला नांथ'लालै आंनोसै बेलेगाव बायनाया बायगोन है दालाय बहा गारि खारनायाव बास गाखोलायबाय जोंहा लुटिनायल' खालि लुटिनाय दालाय लुटिया बै थाखा फैसा लुटिया एकदम लुटियोल' जाथारालै जोबोद गरम बासावबो लुटियो गारियावबो लुटियो हिजराफोरा हाबनानै बिराद लुटिखायो बिराद गाज्रि जाबाय दाना बन्द' खालामनांगौ हिजराफोरखौ रागासो लायलाङोलां रानला जोब्बाय मानसिया औ सिखारदों दे आबै दाबो थांगोना टाउनाव थायो नोंहा जों थांगोना नामा दहाय फुङाव रायलायनाया दासो हन्टापारा सफैदों जोङो हन्टापारा ने आबै हन्टापारानोलै ओइ मोनहैसिगोन आबौमोननि न'खौ मोनहैसिगोन तो फाइनाली सौफैबाय नै आबौमोननाव हन्टापारायाव दा नै साहाखौ लोंबाय जोङो एसे रेस्ट लाबाय आबौखौबो लोगो मोनबाय तो भिडिअ बेसेबांसै लोगोफोर दे बाय बाय